सरलपारानि टाइगार क्लाब बेनि बानजायनायाव फुटबल खेला जादों बे मोनफ्रोम ट्रफिजों लोगोसे प्राइज मानिनि डनार माफोर फैगोन बेनि दा आं सिगांग्रो मिडिया नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोन आं बेलासिनि जों समाव आं जासिग्रोबाय दा आङो सरलपारायाव आं गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो आं गोबां खामानि मावबोबाय जे बडा एरिया डेभेलपमेन्ट प्रग्राम होननाय मोनसे सेन्ट्रेल फान्डनि दारै दा बिथांमोनजों आं गोबाव समनिफ्रायनो आं बिथांमोनजों मोजां सोमोन्दो दं जाय बे एरियानि बिथां जाय हेडमेनमोन बिथांमोननि जाय सिनियर सिटिजेनशिप लोगोसे जाय बिथांमोना खेलायाव इन्टारेस्टेड दा आंबो सिगां सासे फुटबल प्लेयारमोन दा आंहा मोनसे मिजिं दं जे बे बेकवार्ड एरियानिफ्राय जाहाथे दिनैनि खेलानि थ्रुयैनो जे बे एरियानिफ्राय जोंनो नांगौखिनि प्लेयारा ओंखारहैगोन आंहा बेजों थांखि बेयाव जे जों डनेट खालामदों आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं डनेट खालामदों बिथांमोना आंखौ लोगो हमहैदों जे एथ'निफ्राय एथ' थारिखसिमहालागै जोङो मोनसे खेला ट्रफि होनाय जागोन दा गतिके नोंथाङा नोंनि साइडनिफ्राय जा हायो जोंखौ मदद खालामोबा मोजां आंबो अके खालामदों दा बिथांमोननो आं दिनै हरबाय मोजां मोजां खेलाया साक्सेस जालांबाय आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दिनै बाहागो लादों आरो आंबो बेयाव अपेनिंआवबो आं दंफैयो आं दिनै फाइनालावबो दिनै फैदों गोजोननाय थाबाय दा आङो बेखौल' मोनसे मिजिं थिदों जाहाथे बेकवार्ड होननानै जों जाहाथे नासयनानै थायालासिनो बयबो बे खेलानि इनकारेजखौ जाहाथे होफैयो आं बेखौबो बयखौबो खावलाबाय आरो गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो बावनानै आं आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोनथों थेंक इउ